Hello everyone, kulumbai. Nonton boikoubw आंनि चेनेलावहाय boraibai. जोङो दिनैहाय नै आनैमोननि न'आवहाय ओंखाम जानो फैदों। जोंखौ आलासि जानो लिंहरदों। दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो। ओरै मोखां जागोन। आदानि नगदा। Listener. Bạn. Này hay rồi đó. Saya. Saya. जोङो सफैबाय नै ओमफ्राय सफैनायनि उनावहाय साहा लोंबाय साहा लोंनानै दसे थानानै ओंखाम जाहोबाय आरो दसे थानानै जोङो थाइजौ खाजि जानो नागिरदों नै ओमफ्राय बे गिदिरद्राय ना गिदिरद्राय थांसैना जासिगोन ने मोनसे लाबोनोसै जाबायो नायनो बेखौ ओंखारदों नामा लगायनानै जानोसै जाबाय हाइफाइ दे हाइफाइ लानोसै हाइफाइनो चलो नैखौ हाइफाइ लादो हाइफाइ एरिबो एरि होनो दिबो मबाइलावहाय माने एरि होनो बाबु होनो नंगौ जाबाय ने जोङो थाइजौ खाजिखौ लगायखांबाय नै ओमफ्राय जाबाय ओमफ्राय न'आव फैफिनबाय आरो ओमफ्राय आरोबाव नै जोङो सानथामनि उनावहाय आब'आ जोंखौ आरो लिंहरबावलायबाय बेनो आरो मोनसे फायदाया न'आव थांबाथाय बेबो ओंखाम जानो लिंहरो आलासि मोनजाबाय थायो बेनो मोनसे फायदा आरो दा नायलांदो नोंथांमोना दासो सिखांदों लोमजादों बेस्रा नै बिसिना हाइफाइ इचारारि बिसाय थांबाय खारलांबावबाय नै भिडिअ बानायदों अमाजों गुन्द्रुदजों ना अमा मुला गुन्द्रुद ओमफ्राय टमेट' जुखामजों दाउजों ना बाथोन आखाइ सोलायगोन नै गुमै अमा बेदर होननानै जागाय सोलायगोन जादो दे जादो Interest ay na, Judi na hindi sala ka naman yan.
नों होखानाय होननानै जिरायनायखौ ओंखाम जानायाव दसे आगैखौ बिराद खेलायबाय जोङो ओमफ्राय दा नै ओंखाम जाखांनानै जोङो फैफिनबायबो आरो आंखौ लांफैबाय नालाय न'आव फैनोहाय ओंखायनो ओंखाम जानानै दसे थानानै ओंखारबाय नै जोङो दा दिनैनि ब्लगखौबो आं बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय